खुलुमबाय लोगोफोर आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन बयखौबो बरायफिननाय थाबाय। दिनै जोङो गरसुगाव थांनो नागिरदों आरोना बे एसे खामानि दङ नालाय ओंखायनोथ' ओंखारनायसै आरो बिराद सान्दुं आरोना। मा लायगोन बाजै? आङो ओरैनो बेरायनो सान्दुं गोसायाव बेरायनो थाङो? थांनांगौ दे। ओमफ्राय माइसि उनाव माबाय थाखो नोङो लाजिदों? जोंनि हाजोनि लामा आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो। आरोना ओमफ्राय दा थाबायनानै थांनोसै। फेसबुकआवबा मायाव मोनफिनगोन? माबा नामोन बालथिंनो नामा? मुलुगजों फैदोंमोन आरोना सिङाव भिडिअ बानायासै ओमफ्राय नङा ओंखारबाय दङ बर्थमान दा। गारि बारनांगोन नै मेन लामा बे जापामुहि थांनाय गरसुकनि ब्रिज गारि बारनो नागिरदों आरोना जों। आखायाव जा बारबोबाय आरो फांसे जा दंबावो बिराद खस्थ' आरोना। ए उन्दैया गारि लायोना आरोना नै। Jadi gimana gue? 90 টাকা? 90 টাকানে। 50 টাকা পাইছো। আজিকালি ছটা বস্তুটো 90 টাকা নেকি? 10 টাকা কমাই। একে। লানাংলা। Hah? Iku lana. Ya, सोरबाफोर नांगौबा लाफैनो हागोन आरोना सिखा। 50 টাকা lebih. फिथाइ सामथाइ Yes, kayak kulit di sekitar. Kita. Ikulah. Gila gimana gue? 20 টাকা nih bego. आंनि नैबे बाथ्राया सादा खांख्राइ आरो इयो देस खांख्राइबो दं। Kita kan lanjut. Lanjut. उल्था जाबाय मोजां देखाय। नै मोननैखौ लाबाय जोंहा सोनाया बेखौसो लांनो फैखादोंमोन आरो ना इयो। मा जाखो? रायजोफोर दखानाव दं आरोना हरलायखो हरलाय ओरैनो देखायनो इयाव देखायनो गथ' फिसा गाबोरा लासिं सिं आपेल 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 खालायबाय मैगं नै मैगंनि थांसै बरिया बरिया बेयाव माबा लांनो फैदों र' बेनि मोननै दखान क्रिसमासनि हनै जा बरिया बरिया हा खुरा किबाल बायसो मा देलायनाय लांनो फैखो बा
बे बेगा जा बरिया बरिया खायनो